खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आफा इसोरनि अननायाव। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोनानै फैदों लाइमोन फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय, जायफोर बिथांमोनहा दा नैबे जोंनि जे पेन्डेमिक जे मोनसे सिटुएशन, मोनसे अलखद सम, बे समाव बिथांमोना दा स्कुल कलेज बन्द जानानै दं गासिबो। दा बिथांमोना गाव गावनि न'आवनो दं, रावबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गाव गावनि स्कुल कलेज फारसे क्लास लानो थाखाय थांनो मोनाखै। दा बिथांमोनहा गाव गावनि सोलोंनांगौ आयदा, गाव गावनि क्लासनि जे सोलोंनांगौ माने सिलेबासफोर दङमोन, बिथांमोनहा हयथ' निस्सय सोलोंनो एसे उसुबिदा जानानै दङ। दा बिथांमोननि थाखाय आं मोनसे गुरै रिक्वेस्ट, मोनसे खावलायहरनो सानदों, नोंथांमोनहा जाहाथे जे अनलाइन क्लास, जे भिडिअ क्लास, जे माखासे फोरोंगिरिफ्रा फोरोंगासिनो दं इउटुब बा फेसबुक पेजफ्राव, नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअफोरखौ फल' खालाम, नाय आरो गाव गावनि टिचारफोरजों जगाजग लानानै क्लासफोरखौ ला। आरो खायफा लागासिनो दंखायोबो जागोन। दा आं जास्ट माने थुलुंगाखांनायनि थाखायल' आंनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे मेसेज हरनो नाजादों। माने जायफोर गोरों गथ'फोर बिथांमोनाथ' खोब सिनसियारखा जागोन, बिथांमोना लागासिनो दंखायो जागोन। आरो जायफोर मिडिल क्लास आरो एसे माने फरायनायाव एसे दुरबल थाखोनि मानसिफोरबो थायो, माखासे साथ्रफोरबो थायो, बिथांमोनहाबो ला उफाय गैला। मानोना नोंथांमोना जायफोर दा क्लास 9, 10 फरायसाफोर बिथांमोना माने फाइनाल होनांगौनि खोथा थायो। माने सरकारा मा बिथोन होगोन, मालानिफ्राय क्लास जाफिनगोन, मालानिफ्राय स्कुल कलेज खुलिफिनगोन, दासिमबो जेबो डिक्लेयार होथ'नो हायाखै। माला खुलिफिनगोन जेबो बुंनो हाया। दा नोंथांमोनहा घाबरायनो नाङा, गाव गावनि टिचारफोरजों जगाजग लानानै सोलों, भिडिअ क्लासफोरखौ ला। खाथियाव सोरबाफोर फोरोंग्रा दङब्ला, सोरबाफोर टिचार दङब्ला थांनानै सोलों, ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै। थेवब्लाबो सोलों, उफाय गैया, बायध'। आरो न'खरावनो दङब्ला, न'खरनि मानसिफ्रानो फोरोंनो हानाय दङब्ला बिथांमोनजों सोलों। ओमफ्राय जोङो दा माथो खालामनो, कलेजाव फरायनाय फरायसुला फरायसुलि, इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसुला फरायसुलि, नोंथांमोननिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोनहाबो अनलाइन भिडिअ क्लासफोरखौ ला गावनि लेक्सारार प्रफेसारफोरजों। उफाय गैया। आरो जे ससियेल डिस्टेन्स, जे सेफटि मेजार्स, बेफोरखौ लानानै सोलिनो नाजा। बेखिनियावनो आङो बुंनानै दिनैनि आंनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।